दे नामाय लादो मामा लायो लादो मेरगम फान्थाव लाया नोङो फान्थाव नों जानो मोजां मोनो माथो नै जोंहा पियास लागासिनो पियास मा लादो नोंलाय ब्र आसल आलु लादो यो आलु ओमफ्राय माखोबा लादो मुला लादो यो मा नाय मोखांथि खिथिना होब्रा अ दे ओइलाय मुला लादो यो मुला आलु लादो यो अ ओमफ्राय बिलाहि लानि दा दे ला दुन्दियाफोरखौ लादो नै जोंना दहाय बाजार खालामना लाबोनाया नै लाफा लाइ नै मुला बानलु बेलाथि पियास नै जोंना गारग्राया नै हागासिनो आरो ओइ आसला बोरो आसला बहा थाखो नै जालायसै खेवदोलै नै लागावखायो जोंना नै लागावखायो ना नै जोंना आसला गोथाव लागायखायो नै होखायो दा जोंना नै जानांगोलै मालायनांगोन होनदोंमोन थबसि कसारि मोननाव ना नै जोंना थबसिया हिटखा नैबेलाय बुसिंनि माबासो माथो नै थबसि गन्द्राया बुसिंसो बानलु सामब्राम देगोन दा माइरङा नै थाया माथो जोंना मा दङ आयु नै दंबावोसो नै मोनजोबबावबायसो आंनि बे थाइसे जानांगौ बे बुंनायखौ नायजोबदो नोंनियाव देखावलायबाय जाखावलायगोन दा नै नाजों नै कसनादो नै आसला देगासिनो नै ला जोंना सामफ्रामबो बेदर नायानोखा नैया सामफ्रामबोखा आरोना जानायाथ' जानांगो जानायावलाय माथो आरोलाय जों साखरिसो मावोना साखरि रुम भारा थायो आरो थेवबो साखरि मावनायखायनो फ्राय खालामबायलै जोंना नै फ्राय गाबोननिबो जायलांला ओइ गाइस जोंना खुरबायनो आंनिया दा बैयाव ना खोनासंलाय नै आंनिया दा गोजा माथो 15 लागायखायो लागायदो ब्र सापरि नङा हाजिरा मावनाय मोनसे नामुन नै जोंना आसला फिसाखौ लाबाय आं गिदिरखौ होबाय बिथिंबो गिदिर होबाय गाबोन गिदिर लाथोंसै बियो नायम बिराद मोजां संखायो जोंना नै आसला खिन्थु बेलागुरा थांनायनि सिगां कमप्लिट जाना थानांगौ नों जि खालामा आं बेखौ मिथिया आङो लाबो जाजायो नायम माथो बोरमा बेदर मोनामदों बे माबाया
हेलौ मस्लाया मोदोमदो बेलागुराहाय जाथ'बायलै दा ओंखाम लासिगोन आं बुंनाय खोनादों दा जाथ'बायलै आङो 16 तारिखै आङो 12ता